Hello guys, good morning and welcome back again. आं मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय नोंथांमोननि सिगाङाव लाबोना फैलायबाय आरो आं मोनसे गोदान भिडिअ गोबाव जाबायमोन ना भिडिअ हेगारिया दिनैसो फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव माने बिदिनो आरोना भिडिअ हेगारनायनि जाहोना जेनेबा हेगारनायनि जाहोना मानि थाखाय होनबाथाय बिदिनो माबा मोनसे प्रब्लेम फैबाय थायो आरोना आंनावल' फैनो मोनो माने दै बेफोरबायदि प्रब्लेमा माने ओमफ्राय उपाय गैयिनि थाखाय माने भिडिअखौ बानायनो हाया बेफोरबायदि जायो आरोना दाखालिल'सो गस्ला गोदान बायदों आं बेखिनि गस्लाखौ समायदों समाय कमेन्ट खालामखोथ' 150 टाका कम्पानिनि गस्ला ओमफ्राय नै लंपेन्टआबो 150 टाकाल' लादों आरोना 150 टाका कम्पानिनि जाहैबाय गोरिब मानसि नालाय ना ब्रेन्डेड ड्रेस गाननो हाया उपाय गैया 100-150 थाखायनो बेफोरखौनो गाननो गोनां जायो आरोना दिनै गोदान गाननो होनबाथाय दिनै आङो मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरोना बे जायगायानो जाहैबाय इंकं आरोना मोनसे ट्रिप दोङो बे ट्रिपआव थांनो ओंखारदों आरोना नायलांबाय थादो भिडिअखौ गारिया मोनफैबाय नै नेगासिनो पुरा जोङो 15 जनसो जालांगोन आरोना आं लाइफआव इसिनि गोजान थांफेराखैमोन दै माने अरुणाचलाव थांबाबो इसिनि गोजान थांफेराखैमोन एबारसो फार्स्ट टाइम माने इसिनि गोजान थांनो नागिरदों आरोना इसिनि गोजान माने बारा गोजान नङा इनिफ्राय 300 किल'मिटारसो जागोन आरोना जोंनिफ्राय बिदिनो 4-5 घन्टानि लामा आरो मावाबाबोथ' मोनजाखायाना मानसिनि जिउआव मावनानै जानो गोनां जाखायो बेनो उपाय गैया अनलाजों बयलार बेनि उनाव ना भाजामोन आरोना डेन्जार जानानै लाखाव उदै एनद्रा मोनलायबाय मोनफैबाय आरोना इउ इन गार्डेन थांगोन सोर थांगोनलै नोंसोरलाय हा नों थांगोन नोंलाय थांगोन दा नोंलाय थांगोन दा ना टेम्ब्रु थाङा नामा गेटसोनालाय टेम्पुआलाय नों माथो मैया हिन्जाव खना लांनो ओंखारदोंमोनलै आखायाव नाबोबाय थादोंमोन माथो डेन्जार गुन्दा दै सासे जोंना बेनो आरोना भेन माने माबाया विंगारा बिदिनो थांनांसिगोन जों अरुणाचलाव बे दाख्लै एक्सिडेन्ट जादोंमोन थैयै बासिबाय जों थैबाबो हामसिगौमोन खारजो मोनजागौमोन हिन्जाव गुन्दा मानसिफ्रा थाब थैनोलै बिदि जावखाय जायो मानसिया थैया न'आव सफैलायबाय आरोना आङो बेगखौ लाङाखैमोनथ' बेगखौ लांफैलायबाय दा थ' माने बेगखौ लांनो बावगारदोंमोन आरोना ओमफ्राय बेनि थाखायनो बेगखौ लाङाखैमोन ओमफ्राय दा बेगखौ लांनो फैलायबाय मैथा जिरायगासिनोसो माथो बेगा लाना फै थां कमलखौ बाबानि बेगाव सोना कमल नाङालै कमल नाङा कमलफ्रा नोंथ' गाबोन थांजालासिनो आंदो बुरैथार नुदों माथो नोंखौ हा बुरैयाबालाय बुरै नुगोनथ' आरो गोसोखांबाय थानाङा दे मालाय फिसाया राजा फिसाया थालांसिगोन दोनलांसै नोंखौ ससे दोननो थाङोनो मैथाया थांथोंसै आंखौ दोनथोंसै आं बेगफोरखौ लाबावासो गोसोखांना खाङा नों आंखौ खना गोसोखांना खाङा दोनबोब्रा गोसोखांना खाङा आं मानो फिसा जाबाबो राजा फिसा जाबाबो फैफिन लाख' गारनानै थांनो बिराद बादोंमोन आरोना होमबाबो उपाय गैया दा थांनो गोनां जाखासिगोन बाबानि बेगखौ बाबाय लागोन आरो आंलाय मानो लानो मानसियानो उन्दुलाबायबायसो खोमा बिबाय फैनानै थांसोबालायबायो गोरिब न'खराव जोनोम मोननानै उपाय गैया खामानिखौ मावबाय थानो गोनां जायो बिदिनो थांलाय उपाय गैया ना फैसा थाखा थाया नोंथ' बिराद थांबानो लुगैदोंलै लुगैगोन मानो मा नोंखौ थांसोबादो थांनांलान दे थांनांलान थाङा गगोन नोङो थाङा गगोन गाबोनखौ सोखाबायानो सोजोबना दोनखा आंनियावनो हौवाखौ दोननो फैबाय थायो दाबो थाङा मानोना थाङोबाबो थाङा माने हौवाखौ नेनो फैबाय थायो मैथा थांबासोमोन आं थागौगोन न'आव जनानै मा मोनजागोन नों हाजिरा मावना जाहोगोन आंनो नोङो हिन्जावखौ मावनानै जाहोनो होननानै लाबोनानै हिन्जाव मावनानै जाहोबा मा जागोन नै गारियाव गाखोजोब्बाय आरोना लोगोफोर गासैबो फैजोब्बाय ओमफ्राय नैथिं मादर फैदो मैथा थांनो फैगोन दे गोसोखांबाय थानाङा टाटा लाला थादो बाय बाय टाटा मैथा थादो बाय बाय
दानबा गारि गाखोबाय नै थांबाय थानोसै मा होनो गोजान आंना गोबानो ओंखारोना ओंखायनो आं खिरखि जिङाव जिरायना लाखाबाय नै खिरखि जिङाव बिन्दास जिरायना लाखाबाय होमबाना गोबानाय नंला आरो खर' गिदिंबाय नामा एसे दानो अन गोबायना नोङो दिमाल' गोबायना नोङो गोबायो बिराद गोलाव दिनैसो फार्स्ट टाइम गाखोनो मोनदोंलै बेखौ नुदोंना लोगोफोर बेहायनो जों ओंखामखौ जादोंमोन आरोना मानसिफ्रा ओंखामखौ जाखांनानै दासो ओंखारबोजोबदो ओमफ्राय इसोरनि माइ गायनाय स्टाइला बिराद हेभि आरोना टक खटखटि बायदिसो माने गोबा हायरान आरोना लोगोफोर देन्जार गोबा खाबाय माने आं अबस्था गैयै ओमफ्राय दा ओंखाम जानो लाबावबायसो आरो दा गफिनबावगोनसो माइखौ सानदों माने आङो एकदमबारे गोबा हायरान लामाफ्राथ' बिराद मोजां माने ना हाजोफोराबो नै स्रां साफानो सब हासुनो फैजोब्बाय दा ओंखाम जाखांनानै लाखि दे गारिखौ लोगोफोर एकदमबारे गोबा हायरान जाबाय आरोना ओमफ्राय खोमा सोमा टालका जाजोब्बाय एकदमबारे ओंखायनो आं बाइकजोंसो फैबायदोंमोन आरो बाइकआ बे बाइकजोंसो फैबाय आरोना आङो लाखिनानै ओमफ्राय नै दैमाया बरियाखा थान्दानो गारिया नै दासो मोनफैदों सुइटारखौ लाखिनोसै आरोना आं सुइटारखौ लाखिनानै थांसै सल'फोर जोंना मोनफैजोब्बाय आरोना मानसिफ्रा नै रुमा बेनो आरो जोंना इयावनो उन्दुनांगोन आरामसे मा दैमालु बिराद खस्थ' फैदों खस्थ' मोनदों थाबायना बेसे गोजान फैनाय पुरा मर्निं सिखारनानै इनिफ्राय नाहरनो हायो आरोना लोगोफोरनि बरियाथार आरो समायनाथार दैमाखौ नुहुरदों आरो गुसु थान्दा बार स्रां ब्रिज मोनसिबो जोङो